साला दाउबो गोरान जादों फासियालनि नांनाय ना गोरान मोनबाय आं सालाखौ खुगायाव देबोर नांनानै साला बेखौ आङो भाजि खालामनानै जासिगोन। साला आंनि नाखौ सामफ्रामबो जाबाय थायो फासियालाव नांनाय नाखौ बोखो बोखो खेबखाबाय थायोमोन। साला दिनै नांबायना मोनजासिगोन आं बेखौ गोथावनो फ्राम फ्राम आलुजों। दाउब'आ नाम लाखादों नामा गोरान, ओंखायनो गोरान गोथां। दा बेखौ आङो आराम भाजा खालामनानै जासिगोन। दाउफ्रा नायबाय गल' गथ' मा जाखो बेलाय, मा जिराद जाखो बेलाय गिलु फालुलाय, जोंनिफ्राय देरसिन मा जिनिस जाखो बेलाय नंदों। खिन्थु खाथियाव फैबा खेबो बियो, मानसिबो फैनो हाया सैमाबाबो फैनो हाया। बेखायनो बिसोर खाथियाव फैबानो खेबजागोन नालाय गिदों। साला सामफ्रामबो ना जाग्रा मोनबायना भाजाया, आलु दरनै होनानै भाजा फ्राम फ्राम जासिगोन आं। साला सामफ्रामबो आंनि नाखौ जाबाय थायो बियो। साला फाबा बांद्रायदों बे दाउब' गोराना। साला बेखौ गोथाव फ्राम फ्राम जासिगोन आरोखि लोगोफोर।